guys, welcome back to my channel and my new video. Guys, nih just nanti sini parkau thang adi minggu hap sih menda. Lalu sih sini parkau thang nak dengar ada sini be. Try mana melai, pilih ya. Mana melai dah klay hai. Facebook mau berdeng hai. Facebook mau berdeng nih na. Jeng thang kali menda klay be maba bundilai le kali. Adi nih be bundilai bukan ada. Ompray, ni lang ni guys tin video ko. Bibaw biaw. Abi ke irfai. Eh, thak malai irbilai. Ai ngai de. Ayo. Irfai. Bila mama la bagan. Bila? Jebla bang, nani juga salah nada. Ayo. Lele ai nana ni ya. Fuda ko buka ka tung nulai biaw khonde jaba fuda buka ni ya. Irfai. Nai. Foto kep. Thang sai ja. Leho thang. Video. Thada de. Bye. Hayo dah jirai nan sing khar bal biyo. Ai. Karba. Yeay. Hai hin lai de. Hai hin de. Oh. Tangrusui guys zayu na. Oh hin lai. Bye. Hangeng karba bijba giras nai nai na ekdam. Lele. Ini gimana? Yang saya deh. Mama bikin ni. Kundilan na dang kundai. Pinkia kislebanan na kuro yo teplo ko ba. Bipara sa ba kuro. Pinki. Nala. Kundai na kas no be masa. Next aja boleh guys, singsa lagi ada sini bisa deh. Mama. Kita ayo pergi don dukan kia. Bismillah, bimajg galangjadwng ni. Kundiau ada. Pergi sini mami ada. Di kap kena. Galangjadwng sih. Nah, mutu. Pergi. Nanti baru jam sebiau ekdam. Pergi. Kap nade. Le mari bidung kayak ini sih na. Mari sih pamsa miti jain sini mari ya. Dukun tang sini mari sih. Hai kap na deh. Mami aku kap deh. So guys, apa yang betul? Lai, kasih mana lai? Mutu galangjadwng. Mutu galangjadwng ini macam. Wai thang kita deh. Ni awak tang ni le. Erik trip. Jirai lebe. Wai tang ni erik kita deh. Wai tang ni kita le. Kita. Lagi deh. Lagi le boleh ni. Bismillah lah saya. Galangjadwng. Muli jalan galambai galangjadwng sih man. Ompray guys, mane duhai mabayaw bazaराव थांनायाव जेबो भिडिअ खालामनो माबायासै आरो खालामबोनो हायासै बिलानि फिसाजोआ जा दुस्ट डिस्टार्बथार नोगोर गाबो बिजाब आरो बिनायाव मोनाबाथाय बुलाबायबो हब्रा लाजोबो मैया बावदों दहाय मैया जों बाजाराव थांदोंमोन नालाय ओमफ्राय भिडिअखौनो खालामस्लाबनो मोनासै आरो एकदम गथ'खौ लाबायबायनानैनो आरो सनायाबो मालाय आलासि जाहैबाय आबैजों ना जों थाङा ना साइज नुथारबाय ना गाइस आंखौ माबायदि नुदों होनलाय दे होनलाय खोना साइज नुबायखि मटु दालिमि स' गाइस नै न'आव एसे नैबेनिया जाहांबाय आरो ओमफ्राय नै नैबेयावहाय बिबार माने सिलिं फांखानिहाय माबा आरो दोनग्रा हाबा जाहैग्राफ्रा दासो जेव जानानै नुगासिनो नुहुरालै नोंसोरखौ एफा गोजान तुम मालाय बायदि नंखायानाखि गाबखायानो आरो नावले ओइ दाय जाबाय गाबनाङा दे मेथाइ जानोसै नायजाखाला थिङा जोंना
मेरला मानसि बेवहाय नांजायोलै गाइस नै बेयाव थथुथाथा बौवैखायसो आरो बेयाव नांजायानो बांसिन नैबे दंफाङाव नाङो बेयाव नांनांगौबा जिख्लाखागोन आरो माथायानो थ' बेखौ माबानानैसो ओरै पाइप होनानै ओरै पाइपखौ ओरै हाखावनानै ओरै दोननांगोन नङाबाथाय मोननाय नङा खर'खौनो फायखानाया नै फायखानाथ' नङा बेयो खिथाग्रा जाहैबाय आरो सरि दे सोरबा ओंखाम जानायाव नायदोंमोनबा दैखर खाथियावनो जाबाय गाथि बादि दैखर खाथियाव जानो नाङानो बिदिया हासिगोनानो आरो गाइस दै गेलेगासिनो नै दैजों ओइ दैजों गेलेनाङा थुदो थांसिगोन स' गाइस पेनबो होलाय फैयो खिसे बिदि जानो औ माथो र' ओइ खिसे बावदों सरि नोंनि सोलायखादोंना नोंनि सोलायखादों नोंनो बुरजा र' मा मेथाइ दं बिलुन गोनां ओमफ्राय बिलुन गोनां नङाथ' बियो बे बिलुन दं बेयाव बिलुन गैया गलांबाय एवनानैसो जानांगौमोन बिसोर आयु लोगो जाथारदोंमोन थैसा मासे लोगो जाखो बिमाया फैबाय नै बादिया नायसिया गैयालै बाजैया मासे हायथु दे आंनि फाफ्लिसिमल' बांगालफोरनि लादों गोजौथार बाजैया नोगोर गोजौ बदि गिदिर बदि बिल्डार आरो बदिया खिथालाय बदिया खिथालाय बाजै ओरै खालामब्रा औ माखौ गैलां आयु थैसा बोरै मिनिनो नायाखैथ' जोंहा बाजै थिख्लि औ आदा फैगौ सोमोन थायो दे आं खेबगोन आराम पस्ट थायो मिथिबाय ओइ थाथ' होन दे दे फट' खेबना खारबाय हनै खारलांबाय मालाय फैद' बेयाव खेबजाहैसैनो लाजिनो लामायाव हाखुमाहैलायबावो आयु खारलांबावबाय मोथो बिमा फैनानै माबायदि मोनदों मोजां Yerdikum. गावदां मोनसे सनानि मोनसे दादानि मोनसे मादै मोनसे मासे माब्रै बेखौ जायो हा ये बाला मेरे जाबाय गैला दे दादानि मासे सनानि मासेल'सो दे सिङावबो सुजि खारेन गैया बेना गाइखेरनि आंना सुजिनि दायो गासिबो थांजोब्बाय आं हारसिंल'सो न'आव दादायाबो टाउनाव थांदों आइयाबो हाबा जाहैदों ओमफ्राय आं थांफानो बाना थांफायासै आरो एकदम बानाय मोनदों दिनै बाबाय एकदम स' गाइस दिनैनि भिडिअखौ जोबजासिम नायनो थाखाय थेंक इउ स' माच नेक्स्ट भिडिअ थाब लोगो बाय बाय